खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिखा नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। सप्तासेनि गेजेराव भिसि लाइस्राम लादु सिंखौ सासपेन्ड खालामाब्ला 1 आगस्तनिफ्राय सिमा गैयै समसिम सोमावसारगोन बुंदों दिपेन बर'। 24 घन्टानि गेजेराव मेथाइफोरखौ मिजोराम नागारनो बिथोन। धुबरी जिल्ला परिषदनि सिइअजों लोगोसे 2 सुबुङा भिजिलेन्सनि जेआव। नगावआव हाथियारजों लोगोसे 2 सुबुंखौ हमदों। सासे आइजोजों लोगोसे 4 ड्राग्स फालांगिरि हमदों। मुम्बाइआव दैबाना, थांनाय फैनाय हान्था मेलायाव गोबां हेंथा। 4 मे दोलोआरि जिनाहारि जाथायजों लोब्बा गोनां 7खौ मणिपुर पुलिसआ हमबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। क'क्राझार जिल्ला एबसु आरो बर' थुनलाइ आफादा दिनैबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव सोमावसारदों। जाख्ल'नायनि अजद थिखांनाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भिसि प्रफेसार लाइस्राम लादु सिंखौ होखारनानै थाबैनो गोदान भिसि थिसननांगौनि थाखाय क'क्राझार जिल्ला एबसु आरो बर' थुनलाइ आफादा दिनैबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव सोमावसारनानै धर्ना हाबाफारि लादों। बे धर्नानि गुबै थांखिखौ बेखेवनानै होयो एबसुनि गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारिया। दिनैनि धर्ना हाबाफारियाव गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। लोगोसे बुंथिगिरि महरै बाहागो लाबावो फारियै एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि, क'क्राझार जिल्ला इउनिट अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि अनिल वारि, क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि दिनेश बरगयारि, क'क्राझार जिल्ला बर' समाजनि आफादगिरि नितरन्जन ब्रह्म, अल आसाम गुदि फोरोंगिरि गौथुम, आसामनि लेङाइ आफादगिरि रतेन्द्र बसुमतारि आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि सोमदोन वारिया। मख'नो गोनांदि गुन गोनां सोलोंथाइ होग्रा मुलुगसोलोंसालिनि भिसिआनो जुदि काराप्टेड, अब्ला बे फसंथाननिफ्राय फुंखा सुबुं सोरजिनो हानाया जोबोद गेदेर सोंलु जानानै फैबाय होननानै दिपेन बर'आ गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लानानै बुंदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया बर'जों लोगोसे बेयाव रायजो जानाय मोनफ्रोमबो हारि हारिसानिनो बिखा आरो बेयो बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लंनि थैजों सोरजिजानाय। बेनिखायनो सासे एरेस्ट जानाय सुबुङा मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर जानानै खामानि मावनो हाया होननानै रोखायै बुंनायजों लोगोसे फैबाय थानाय सप्तासेनि गेजेरावनो भिसि लाइस्राम लादु सिंखौ सासपेन्ड खालामाब्ला 1 आगस्तनिफ्राय सिमा गैयै समसिम सोमावसारगोन होननानैबो दिपेन बर'आ रोखायै बुंथियो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे धर्नाखौ लोब्बा लानानै क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि जोहै आसामनि रायजो बेंगिरि गुलाब चान्द काटारिया, गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुनिसिम गोसोखां बिलाइ गथायो। मणिपुरनि हारियारि दाङाबाजिया गोदान महर लादों। नसुं रायजोआव बारदेरबाय मणिपुरनि हारियारि दाङाबाजि। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मेथाइफोरखौ थाबैनो मिजोराम नागारनो हुमखि होदों। बारग' मिज' नेशनेल फ्रन्ट सुंद'यै MNFआ बे हुमखिखौ होदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बारग' MNFआ गोख्रों रावजों हुमखि होनानै मेथाइफोरखौ 24 घन्टानि गेजेरावनो मिजोराम नागारनो बिथोन होदों। प्रेस बिबुंसारनि गेजेरजों बारग' MNFआ बे बिथोनखौ होदों। मख'नो गोनांदि 2 कुकि आइजोखौ लांथिया खालामनानै लामायाव रेलि खालामनायनि फिननाय होनानै मिज'रामनि आफादा बे गोख्रों बिथोनखौ होदों। बेजों लोगोसे कुकि आरो मिज'फोरा मोनसे जोलैनिनो होननानै बुंदों। ओरैहाय माखासे थाखोआव गिबि मन्त्रि एन बिरेन सिंहखौ मासि नागारनांगौ होननानै दाबि खालामदों। नाथाय बिजेपिआ एन बिरेन सिंहखौ गोहोनिफ्राय गोजानाव दोननो नागिराखै। मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ एन बिरेन सिंहखौ गिबि मन्त्रि महरै लाखिनानैनो कुकिफोरनो हाजोआरि ट्राइबेलनि गनायथि होनो पलिसि खालामदों। गुबुन फारसे कुकिफोरा आलादा रायजोनिबो गोख्रों दाबि खालामदों। बबेखानि कुकिफोरनि आलादा रायजोनि दाबि खालामनायाव मिज'रामनि गिबि मन्त्रि
धुबुरी जिल्ला परिषदनि CEO बिश्वजित गोस्वामी आरो एसिस्टेन्ट डिस्ट्रिक्ट प्रोजेक्ट कोअर्डिनेटर मृणाल कान्ति सरकारखौ हमबाय। ASP सिंहराम मेटिनि दैदेननायाव भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाननि साबा सोद्रोमानि टीमा धुबुरी जिल्ला परिषदनि मावख'आव अपारेशन खालामनानै 30,000 रां कमिसन लानाय समावनो CEO बिश्वजित गोस्वामी आरो मृणाल कान्ति सरकारखौ एरेस्ट खालामदों। बेनि उनाव बै सानै घुस लाग्रा सोरखारि मावख'गिरिखौ मैया बेलासिनि 5 रिंगानिफ्राय दिनै फुंनि 5 रिंगासिम गासै 12 घन्टा गोख्रों जेरा खालामदों। मख'नो गोनांदि धुबुरी जिल्ला परिषदनि मावख'आव गोलाव समनिफ्रायनो जाख्ल'नाय आरो लुथिनायनि अजदाव धुबुरी जिल्ला परिषदनि CEO बिश्वजित गोस्वामी आरो बिनिनो मददगिरि एसिस्टेन्ट डिस्ट्रिक्ट प्रोजेक्ट कोअर्डिनेटर मृणाल कान्ति सरकारखौ गुवाहाटीनिफ्राय फैनाय भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाना एरेस्ट खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बङाइगावनि बराफारायाव थानाय बिश्वजित गोस्वामीनि न'आव सिग्रोमनानै खौथि रां लाख रांनि सनानि गहेनाफोरजों लोगोसे मोन 6 बेंक एकाउन्टफोरखौबो जब्द खालामनो हादों। मख'नो गोनांदि केलकुलेटर मेन महरै मिथिजानाय CEO बिश्वजित गोस्वामीया धुबुरी जिल्ला परिषद मावख'आव 2 बोसोरसिम जाख्ल'दों आरो बेले-बेजे खालामदों। रिपर्ट बायदिब्ला बिश्वजित गोस्वामीया गुवाहाटी नोगोरमाजों लोगोसे गुबुन मोन 11 जायगायाव सम्पति दङ। बेनि अनगायैबो बिनि बिसिनि मुङाव 2.5 कोटि रांनि प्लेन दङ। नगावआव हाथियारजों लोगोसे सानै सुबुं हमजादों। नगाव नोगोरनि साखाथियावनो थानाय ओनसोल केन्दुगुरिनिफ्राय हमनो हादों सानै सुबुंखौ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला नगाव जिल्लानि हयबरगाव पुलिसआ केन्दुगुरियाव सिग्रोमनानै गंसे 303 राइफलजों लोगोसे सानै सुबुंखौ हमदों। सासे सुबुंनि न'आव आयेन बेरेखायै दोनखोमानानै दोनदोंमोन आयेन बेरेखा 303 राइफलखौ। बबेखानि आयेन बेरेखा हाथियारजों लोगोसे हमनो हानाय सानै सुबुंखौ 35 बोसोर बैसोनि जेरिहुल इस्लाम आरो 17 बोसोर बैसोनि बासेर आलम होननानै सिनायथिनो हादों। जेहरुल आलम आरो बासेर आलमा सानैबो केन्दुगुरि गामिनिनो थागिबि होननानै पुलिसआ सुलुङाव फोरमायदों। ओरैहाय बे जाथायनि सायाव पुलिसआ नायबिजिरनो जागायबाय आरो बांसिनै मिथिनो थाखाय बिसोर सानैखौबो गोख्रों जेरा खालामदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै पुलिस बिफाना रायजोनाङै ड्राग्सनि हेंथायै गोख्रों राहा लानानै अपारेशन खालामनाया सोलिगासिनो दङ। अब्लाबो रायजोआव ड्राग्सनि गोसोम फालांगिया खमायनानै थाङाखै। रायजोनाङै गुबुन जायगायाव पुलिसआ अपारेशन खालामनानै ड्राग्स आरो निसा गोनां मुवा बेसादफोरखौ जब्द खालामनायजों लोगोसे ड्राग्स फालांगिरि आरो माफियाफोरखौ हमगासिनो दङ। बेनि गेजेरावनो शुक्रबारखालि हराव नगाव जिल्लानि खसुवा पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय 2 नं खसुवायाव पुलिस बिफाना सिग्रोमनानै गोबांथार बिबांनि हेर'इन जब्द खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला स्रोद सुलुंनि रिपर्टखौ बिथा खालामनानै खसुवा पुलिसआ 2 नं खसुवायाव सिग्रोमनानै 12.65 ग्राम हेर'इन आरो गं 10नि खालि कन्टेनारफोरखौ जब्द खालामनो हादों। पुलिसआ सासे आइजोजों लोगोसे 4 ड्राग्स फालांगिरिखौबो हमदों। 4 ड्राग्स फालांगिरिनिफ्राय AA02 AJ 8449 आरो AA09G 9604 नम्बरनि गंनै मटर साइकेलखौबो पुलिसआ जब्द खालामदों। बबेखानि हमजानाय 4 ड्राग्स फालांगिरिखौ आमिर हासमा 35 बोसोर, साजिदा बेगम 32 बोसोर, सिराजुल इस्लाम 44 बोसोर आरो साहिदुल्ला 45 बोसोर होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला ड्राग्स फालांगिनि बागै बांसिनै मिथिनो थाखाय पुलिसआ हमजानाय 4 ड्राग्स फालांगिरिखौ गोख्रों जेरा खालामदों। थांनाय सानथाम सानब्रैसोनिफ्राय महाराष्ट्रनि गोबां जिल्लायाव गोबां रोजा आरो गिख्रंथाव अखा हानायाव रायजो राजाया जोबोद हालाय-हाफाय जानांदों। महाराष्ट्रनि राजथावनि मुम्बाइआव गोबां अखा हानायनि जाहोनाव गासै मोनगुनिबो बांसिन लामाखौ हान्था-मेलानि एबा थांलाय फैनायनि थाखाय बन्द खालामथ'नो गोनां जादों। मख'नो गोनांदि मुम्बाइनिफ्राय 80 किल'मिटार गोजान कहालपुरनि पानबेलनि गोग्लैसोनाय गामि एसुलारियाव गोबां अखा हानायनि जाहोनाव हाब्रां गिसिखानानै सा 22 सुबुंनि जिउ खहा जादों आरो गासै सा 26 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बेनि अनगायैबो गासै सा 86 सुबुङा गोमानानै दङ। एनडिआरएफनि मोनब्रै हानजाया आथिखालाव रैखाथिनि खामानिखौ मावगासिनो दङ होननानै सुलुङाव फोरमायदों।
मणिपुरनि 4 मे जाथाया आथिखालाव मुलुगनि बयखौबो लाजिहोदों। सानै आइजोखौ लंथं खालामनानै गाज्रि आखु दिन्थिनाय लांसुनियाफोरनि सायाव गोख्रों आयेनारि राहा लानो थाखाय बयबो आफाद आरो सानसुमैफोरा भारत सरकारखौ खावलायदों। बेनि सायाव गोख्रों राहा लानो आरो मणिपुरनि ट्राइबेलफोरखौ रैखाथि होनो थाखाय झारखंडनि गिबि मन्थ्रि हेमन्त सोरेनआ हादरगिरि द्रौपदी मुर्मुनो शुक्रबारखालि लाइजाम हरनानै खावलायदों आरो दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनांगौ होननानै बुंदों। मणिपुरनि नागा ग्रुप अर्गानाइजेशनाबो आथिखालाव ट्राइबेलफोरखौ रैखाथि होनायजों लोगोसेनो ट्राइबेलफोरनि सायाव इनाय अनागार खालामनायखौ बन्द खालामनांगौ होननानै हादरगिरिखौ खावलायहरदों। सोलिफु बोसोर 2023 नि 4 मेयाव मणिपुरनि कांगपोकी जिल्लायाव 40 आरो 20 बोसोर बैसोनि सानै कुकी ट्राइबेल आइजोखौ हौवाफोरनि मोनसे हानजाया लामा लामा लंथं खालामनानै बुद्रुलांनाय आरो उनाव दोलोआरि जिनाहारि खालामनानै बिसोरखौ बुथारनाय भिडिअफोरा बुधबारखालि भाइरेल जानायाव बृहस्पतिबारखालि हादरनि लकसभा दैज्लां जथुमाव बेरेखा दोलोनि नारसिननायाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ मणिपुरनि सायाव गिबि खेब खुगा बेखेवनानै बुंदों दि दायनिगिरिफ्रा रावबो बारग'नाय नङा। साफ्रोमखौबो गोख्रों साजा होनाय जागोन होननानै बुंदों आरो नखर मन्थ्रिखौ बेनि सायाव गोख्रों राहा लानो बिथोन होदों। ओजोंहाय इन्टारनेशनेल क्रिस्टियान ससाइटि अर्गानाइजेशन, इन्टारनेशनेल हिउमेन राइट्स कमिशन आरो भारतनि आइजो आय'गआ नखर बिफानखौ बेनि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय दाबि खालामदों। मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंहखौबो गोख्रों राहा लानो बिथोन होदों। बे बिथिङाव कांगपोकी जिल्लानि एसपि मेघा चन्द्र सिंहआ बुंदों दि भिडिअ फुटेजनि जोहै दासिमाव गासै 7 दायनिगिरिखौ पुलिसआ हमबाय आरो गुबुन गासैबो दायनिगिरिफोरखौ पुलिसआ सिनायनानै थाबैनो हमगोन आरो बिसोरखौ आयेन बायदियै गोख्रों साजा होनाय जागोन। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।